as a Camp 6 legend. गोजांदो hello friends, welcome back to my channel. To asa kala nonton buybo मोजां दं, आंबो मोजां दं आरोना. नोंथांमोना नायगासिनो दा MB Vlog channel. So guys, आङो दिनै सैमा लाबदो आरोना. जानिथ' रकिया थैबाय. ओमफ्राय जाहाथ' टाइगार दङ. ओमफ्राय दा बिनो बिफं लाबबाय आरोना. नामखौबो रकिखौनो दोनफिनबाय. थ' नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना माबायदि बुहुद किउट खारना मोजांथार। ओमफ्राय आरो मोनसे जिनिस आङो दिनै लाबोदों आरोना केमेरा। थ' नुकुल ब्र'नि as a Camp 6 legend इखौ आं दिनै लाना फैबाय आरोना धीराज ब्र'नि। ओमफ्राय दायो लासैनो देखायगोन। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय आरो बिदिबा लेट्स गो। थ' लोगोफोर इनो जाबाय आरो इनो नै माबायदि नुदों नै कमेन्ट्सआव बुंबानो जाबाय। दानसो ओंखाम होदोंमोन आरोना नियम ओंखाम होदोंमोन। ओमफ्राय बेयाव गाइखेर होदोंमोन आरोना। ओमफ्राय नै दा इखौ आं थुखैनो नागिरदो। रकि इखौ दा बरियासै माबाय। ओमफ्राय आं नै इयाव होदोंमोन आरोना नै आमुलखौ होदोंमोन। ओमफ्राय दा सेम्पुजों थुखैनोसै क्लिनिक प्लास सेम्पु थाइसे दामनिलै दै। दा इखौनो इदिनो थुखैनोसै आरोना आंबो दुगैखानो नागिरदो। ओमफ्राय लोगो लानि आरोना इयो माबायाव मा होनो गामिया जाबाय थोरिबारिनिफ्राय लाना फैदो माथाम दंमोन। ओमफ्राय माने मालिक होनदोंमोन आरोना सानबानि उनाव लांफै होननानै। ओमफ्राय आरो मैया माखासे माने इदिनो मानसिफोरा मोजां नुबानो लांनो नागिरोना। ओंखायनो सोरबा लांग्राखौ बबाव मोनबावनो होननानै साननानै डाइरेक्ट लाना फैबाय आरोना। थ' भिडिअखौ बिदिबा नायलांबाय थादो। लेट्स गो आरोना दा थुखैनो नागिरदों इखौ नै रकि रकि दे लांजासिलाबायानो दा बिदिबा नायलांबाय थादो। दा आङो इखौ थुखैनोसै दंखलाव लाना थांसै आरोना लेट्स गो। बाय थ' लोगोफोर नै दा दंखलाव लाबोबाय आरोना फिल्टारनियाथ' गुसुथार मटरजोंनो होनांसिगोन। दा बरियासै थुखैनो लांसै इखौ क्लिनिक प्लास सेम्पुजों होनोसै आरोना इखौबो बिसना गोजांदो। दा मटरखौ होना लानोसै ओइ पेपार फिथा नागिरदों। दा दसे उनाव नुगासिनो आरोना दा थुखैना लाग्रोनोसै। A few moments later. स' लोगोफोर फाइनालि थुखैखांबाय आरोना रकिखौ। ओमफ्राय दा आरामसे हुगारनोसै हुगारना लानोसै हुगारना दोनसै। आया बुखारखैलाय ए दैयाव दंमोन। नै लोगोफोर माने आं सानदोंमोन आरोना माने इयो खारदोंमोन नालाय ओमफ्राय थांखोना इसे जानो नागिरदोंमोन आरो बोरैबा मोनबाय थांबा जा खिनोसो थांदोंमोन सुवानो नै ए रकियानो नामा थागोन रकि खमफिजोब्बाय। थाव फोनांसिगोन दा बरियानो मामब्रिउ अबस्था नाय फाय गाइखेर बांसिन जायो। खमफिजोब्बाय दा हुगारना लागिनोसै। ओमफ्राय दा नेक्स्टआव केमेराखौ बरियासो देखायसिगोन आरो अनेक था दसे फै या स' लोगोफोर आं दहाय देखायनो नागिरनाय केमेरा नैबेनो आरोना एज ए केम्प 6 लेजेन्ड जिथु नुकुल ब्र'आ बेजोंनो मट' ब्लग बानायबाय थायोमोन आरोना। आं इखौ जिखिजाया फ्लिपकार्टआव नायदोंमोन आरोना 5000हाय मोनदों आरोना। दा बेसे मोननाय मिथिया आरोना जिखिजाया आं इखौ फ्लिपकार्टआव नायदोंमोन 5000 मोनदों आरो आंखौ। ओमफ्राय आं दा इखौ लाबोबाय आरोना नै एज ए केम्प 6 लेजेन्ड मोजां नायनांगोन बेबायदि बरियासै भिडिअ नुबाय थासिगोन नोंथांमोना। बयबो आंनिखौ 700 कमप्लिट खालामना होदो आरोना बेनो एकदम ओरै लानानै लागाव। थ' ओमफ्राय दायो नायनोसै माबाखौ रकिखौ दुगैनानै एकदम माबा सुना दोन्दोंमोन आं फेनज्रायाव। नायनोसै माबायदि दंबा इयो गिसि फिनना होदोंमोन आं। आइयै बिस्रानै सान्दुङाव टाइगार सरि टाइगार लायनो रकि ओमफ्राय आइदै नै एम्फौआ ओंखारजोबदो। ओमफ्राय नैबे पाउदारानो जाहैबाय एम्फौ खारनाय आरोना जिखुनु बुस्थु माने एम्फौफोर थाबाथाय खारजोबखायो बेनिखौ लगायना माने बेनि प्राइसआ बेसेबांलै
नैबे दं बारा नङा आरोना नै only 155ल' बरियानो गाइखेर होखांबाय दानि बारा नङा दामा इनिया मात्र 155ल' आरोना नै बेनो दंखायो 155 एसा खम आनदुदो रकि ओइ नै इनि एम्फौआ फुरा गजोबखादो आरोना नै एम्फौखौ नायनांगोन फिसा फिसा साला ओइ नै ओंखारबावदो ये पाउडार सारना होदोना बेस्रा बरिया आनदुदो स' लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनिसै आरोना थ' बयबो आंनिखौ थाबैनो 700 कमप्लिट खालामना होदो लाइक खालाम शेयार खालाम आरोना बेनो नकुलनिया एजे केमसि फिलायदों मोजां नायनाय बिदि बरिया धामाका फैसिगोन माजे माजे मटर दंफां लाबोनाङो लाबाय लानानै हेलौ गाइस चेनेल नै जादों रकि नोंथांमोनाबो सोरबा नांगौबा नैखौ बायना ला आरोना नैबे पाउडारा बुहुत मोजां आरो इयो बुहुत मोजां नै इयाव सब लिरनाय दंखायो नै एम्फौनि सब खारजोबखायो आरो रकिनो गाइखेर होखांबाय ओमफ्राय दा आनदुन दं बिराद खम फैदोंमोन दानि गाबदोंमोन आरोना आं ओमफ्राय इनि थुखैनायखौ आं लालायासै भिडिअखौ दा बरियासो आनदुन थाबाय आरोना बेखिनियानोसै भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे कमेन्ट आरोना धामाका एकदम एबारनिफ्राय भिडिअ लानोसै बे एजे केमसि लेजेन्ड आरोना ओमफ्राय प्राइसखौ बेसेबां लानाय आं उनाव लासैनो खोन्थागोन आंनिखौ 700 कमप्लिट खालामनांगौ आरोना बेनि उनाव आङो बेनि प्राइसखौ खोन्थागोन लासैनो खोन्थागोन आं बेनोसै आज का वीडियो फिर मिलेंगे बाय बाय